Hello everyone, खुलुमबाय, good morning गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय मोनसे आरो गोदान ब्लग लानानै फैदों आरोना आं नोंथांमोननि गेजेरावहाय ओरैबायदि थान्दा मैयाहाय सानदेमोन ना ओमफ्राय अखा फैदोंमोन दिनै ओरैबायदि थान्दा जाखादों आरोना बोथोरा मादों माने सान्दुंबो गैया माबो गैया ओमफ्राय आङो माने मोनसे जायगायाव थांनो माने जोंनि लकेल जायगायावनो आरोना स' थांनो नागिरदों बेयावनो बेखौनो आं नोंथांमोननो आं शेयार खालामनो नागिरदों आरोना थ' थांनायखौनो आरोना माने जोङो मोनसे gwsw भिडिअ बानायनो नागिरदों आरोना जों माने बेलेगनियाव आरोना बेलेग प्रडाक्सननि आन्दारावहाय जोङो माने आर्टिस्टफोरजोंहाय जास्ट डान्स खालामनो थाखाय साइडआवहाय डान्स खालामनो थाखाय लिंदों आरोना जोंखौ ओमफ्राय जों दायो साब्रै थांगोन आरोना सिख्लाफोर साब्रै थ' बेयावनो थांनो थाखाय आङो रेडि जानो नागिरदों आरोना थ' दा रेडि जाथ'वाखै थान्दा दासो उन्दुनानै सिखारनानै बोरैबा माने ओंखाम जाखांना उन्दुना दंमोन आरोना ओमफ्राय दासो थांनोसै होननानै बिदि कल खालामनायखाय सिखारब्रबनानै माने आं न'निफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांनो होननानै आं साननानैहाय भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना स' दिनैनि दिना माबायदि थाङो नोंथांमोननो आङो शेयार खालामगोन भिडिअ खालामनाय माने शुटिं लानो नागिरदों आरोना थ' आं शुटिंफोराव बारा जेसे हायो शेयार खालामसै आरोना ओमफ्राय बांसिनथ' आं लानो हानाय नङा मानो होनबा बिसोरनि चेनेलावनो फैखागोन जिहेतु ओमफ्राय आं बारा माबायदि लानाय जायसै आरोना बारा मोजांबो लाजोबनो हायाबो जानो हागौ आरोना ओमफ्राय आंहा मोनसे प्रब्लेम जादों आरोना माने उन्दुनानै माबायदि उन्दुबाथाय गोरनाया सानानै ओमफ्राय बिथिं गालैहाय राइट साइड गालैहाय माने नाहरनो हायाखै आरोना ओमफ्राय नाहरबाथाय मोदोमानो गिदिंफानो गोनां बिदि जादों आरोना ओमफ्राय लेफ्ट साइडथिं बिदि खालामनो हायो खिन्थु बे साइडथिं हायाखै आरोना प्रब्लेमसो ओमफ्राय खिन्थु भिडिअ आङो हायो ना हाया एसे मोसानो नायनोसै आं हायाबाथ' माखासेया मोसागोन थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आं शेयार खालामलांबाय थानोसै माबायदि जायो दिनैनि भिडिअआहाय थोदो बिदिब्ला भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै आरोना माबाया थांगासिनो आरोना जों दायो थांगासिनो जों दायो गामिनिफ्राय मा थांगोन नोङो ओइ मा थांगोन गैला सफैबाय आरोना जोङो ड्रेस चेन्ज खालामनो थाखाय लाना फैबाय आरोना मोसानो थाखाय सिंगार सानै मोखांफोरा देलायाखै खुमब्रें हायदों लकेल डेन्सार लकेल हायदों जों होनदो आइ लकेल डेन्सार सिंगारब्रा गोलैगोन नों ओंखारगोन र' आं बामना ओंखारहोगोन दै 1 2 3 ट्रेक्टर मा हांगोन नोङो बा रिल्स खालामनोसो रेडि नालाय दायो फुरा रेडि जाखांबाय आरोना जोङो देलायदों आरोना फार्स्ट टाइम हारसिं खुद देलायनाय माथो बाजियालाय मेकआपा खत्रा देलायजोबखादोलै बिदिनो आरो नै सानै देलायनाया जायाखै बिसोरहा मस्त ओरैबायदि फाख्रा देलायजोबखाबाय आरोना मोसानो थाखाय फुरा ड्रेसआबो वाइट आरोना जोंनिया दख'ना ओमफ्राय बाजिमोननिया क्रिम कालार जों फुरा वाइट आरोना साब्रैया वाइट गानजोबदों आरोना थ' रेडि जाखांबाय आंहाथ' बारासो जाखांनांगौ देलायनायानो थ' जों माने लकेसनाव दंफैखायो आरोना ओमफ्राय लकेसनाव दोनफैनानै ओमफ्राय रेडि जादों ओमफ्राय रेडि जानानै ओमफ्राय दायो गासैहाबो रेडि जाखांबाथाय
माबानोसै आरोना लासिगोन आरोना दा माखासेहा जाग'वाखै आरोना दायो जों लकेसनावनो दोनखायो आरोना माखासे ओंखारगासिनो दङ आर्टिस्टआ दासो देलायदों आं नाङा गोजाननिफ्राय होगोन दे दा खारबा फाग्रा सिख्ला नुगोन खारबा नांसियाखै र' जाबाय बारा दों माबालायनानै होखादो मोनसेला बिया जासिगोन जासि नुबाय आंखो बियानियाव दा मनजुलानि बियायाव जोंनि दिनैनि लकेसना थ' नै जोंहा आदा नोंसिनि माबाया मामोन खिथाना होलाय स्रांनि देंखो बेयाव नुगोन आरोना मिउजिक भिडिअ मेथाइखौ हगाराखै डाइरेक्ट भिडिअ खालामगोन होननानैनो दिनै स्टार्टिं आरो दिनै खालामनाय जाबाय दा लकेसनाव दङ आरोना जों जाग'वाखैलै सिख्लाफोरा दाबो थ' बाहेराव हायबाय आरोना नै जायगाया दं माने जायगायावनो थाखाय माने जोंनियावनो माने गोजानाव थाङाखै आरोना जोङो लकेसनखौहाय खाथियावनो जोंनि लकेल जायगायावनो एबारसो फार्स्ट भिडिअ खालामगोन ना फार्स्ट बे माबायावनो जोंनि जायगायावनो लाग्रोबाय आरोना जों स्टार्टिंआ थ' दायो बाहेरायाव दङ ना माखासे दाबो जायाखै ओंखायनो जों नेगासिनो माथिं लागोन माथिं मागोन नायगासिनो आरोना जों साथा लाबोनो मोनांगौमोन न दायो फुरा रेडि जानानै दासो इसोरखौ नेनानै आमाय गजोब्बाय जों इसोरखौ नेनानैनो सानजिना दैमारि साबसक्राइब खालामना हो गोलोमफु जोबफिननानै मेकआपानो खारजोबसिगोन जानो नै जोहोलि देलायनानै खोमसि खोमलाव नुजोब्बाय जाबाखै ओमफ्राय आरो इसोर थाबलायबाय जोब्बाय दा बाजै सानैनिसै आरोना बिसोरनिसै जोंनि सिनखौ भिडिअ लानो होबाय लास्रायासै अयथासारनो होनो ओइ र' मा खोबैदों नोङो मा खोबैदों जोंनि ससे पार्टआ जोब्बाय आरोना भिडिअ लानो होनायमोन आङो ओमफ्राय नोंसोरो नायनानै मानानैनो भिडिअखौनो लाना होनो रोङासै मादि नुदोंथाय दिनै ओरैबायदि बान्दर बायदि मोख्रा बायदि देलायखादों जों माने आं आरोना मानो होनबा आंखौ नोंथांमोना बेबायदि देलायनाय नुफेरखाया थ' दिनै देलायदों आरोना भिडिअनि थाखाय दायो जोङो बिथिंनिफ्राय लाखांनानै दा सिङाव हाबदों आरोना थ' सिङाव जोंनिया जोब्बाय नालाय दायो जों बाजैमोननि आरोना मादि लायो नायनोसै जेन खारें गेलेनाया उन्दुलायना दा थ' नै मा जादों नोङो लकेसनखौ सोलायदोलाय बेयाव मेंग्लिजोब्बाय भिडिअ दाग्ला दाग्लि जाजोब्बाय गेंआनो थाबाय थाखायोबा भिडिअ थ' दायो जोङो माने फार्स्ट माबाया जोब्बाय आरोना जोंनिया ओमफ्राय दायो ड्रेस चेन्ज खालामसै आरो बेलेग लकेसनाव थांसै आरोना खालामनो थाखाय ओमफ्राय दायो ड्रेस चेन्ज खालामना लानोसै फार्स्ट माबाया जोब्बाय आरोना फार्स्टआ जोब्बाय आरोना जोंनिया खालामनाया ओमफ्राय दायो सेकेन्ड ड्रेस चेन्ज आरि खालामना लानोसै माखासे खालामबाय दा जों खालामना लानोसै आरोना
एबारनि नेक्स्ट लुक आरोना जोंनि बियो करलि करलि जागोन ना जा फट' होननानै जों मोजां इदि खालामनानै थादों खेनेङा मादि जागोन नायदो बांगाल हिन्जावनि हिन्जाव एबारबा मा होनो चक्लेट कालार चेन्ज जाजोब्बाय आरोना जोंनिया भिडिअस लाब्रा फट' लाब्रा फट' थामनेलाव होनो थाखाय नोंसोर मोसानाय एक्सट्रा ओमफ्राय बिसोर गिदिं जाग्राफ्रा एक्सट्रा दायो रेडि जाबाय ने जों केमेराजों साफायबानो जाबाय आरो देलायदो नालाय बैयाव आं लोंखोन्दा दोन्दोंमोन आरो दायो नेक्स्ट लुक आरोना दा जोंनिया लकेसना चेन्ज जासिगोन आरोना बारा बरिया बिरखादों बिरखारलांजोबसै बारबा बरिया बिरखादों बारा ओइ रायजोफोर पुरा फट' लाखादोंलै बिसोरो खादों दा माहा थांगोन आदा ओइ माइब्रा हारसिं थांसै माइब्रायाव लाहैनोसै माबायदि जायो जागाया नायनोसै बेयाव नेक्स्ट लकेसन जोंनि हायदो पुरा दैया खानायखौ हेबदोंमोन ना ओमफ्राय हेबनानै पुरा नै कार्लि जा बुरि जाना होबाय आरोना कार्लि जादों थ' दायो थांसै आरोना सुसकेटआव लानोसै आरोना माने गोजानाव थांनाय बिदि जेबो बाजेट गैया नालाय ओमफ्राय खाथियावनो बेयावनो थांसै आरोना थ' बिदिब्ला आंदों लोगोसे नायलांबाय था आरोना नोंथांमोनहा थफ्ला लानानै एबारनि आउटफिटआनो जोंनिया चेन्ज खालामबाय दायो एबारबा थांसै आरोना बेलेगावहाय बायदि नुदों गायफोर चेन्ज खालामबाय आरोना दै हेबनायमोन आरो पुरा माने कार्लि जाब्बरि जाना होदों आरोना दायो थांसै जोङो नेक्स्ट लकेसन फिनोसै बेनिफ्राय नेक्स्ट लकेसन जोंनि थांदों आरोना दायो नै ओइ दलङावसो मोसानो लुगैदोंमोन जोङो सफायबाय सुसकेटआव जानायनि टाइम दायो नेक्स्ट लकेसनथिं थांबाय थादों माने जाखांहारिखाङै आरोना गोबावनि उनाव हायदों एसे फिसा बेलेग जाजोब्बायमोनथ' जों दायो अरुणाचल लामाथिं हाबबाय अरुणाचलथिं आरोना दखान थ' दायो जोंनिया दलं गोदान बानायदों आरोना बे सुसकेटआवनो बेखायनो जों बिदिनो भिडिअखौ लानो थाखाय फैदों आरोना नोंथांमोना मोसानानै माबायदि मोनदों मोसानो मोननानै रगय जानानै खर'खौ बोरैबा मोनदों जायलि जायथा जाजोब्बायलै जायलि जायला जाजोब्बाय मादि मोनदों नोंसोरो एक्ट्रेस जानो मोननानै बेनिफ्राय फैदो एक्ट्रेसफोर नायनिफ्राय थांफिनसै खालामदोंमोन जोङो नैबिथिंहाय बाय आरोना आइदै अन्थावसो सौदुलाबायबाय वाह जाहा आगैया ओरैबायदि मोजां सफैदों थ' नै मा थांनो नोंसोरलाय मा खालामनो नायदो बेयावलाय मा खालामनो नायदो पुरा रानस्राव जाना दङ लकेलाव
सुस्केटाव लाफायदोंमोन आरो ना दलङाव नै लाखांजोबनानै दायो थांफिननायनिसै आरो ना जोब्बायबो सानसेयावनो फोजोबखादो जोंनिया खाट्राखा होनदो देनजारखा केमेरामेनफोरा सानसेयावनो फोजोबनो हाग्रा हनै जोंहा केमेरा स्टेन्डआ इयावनोमोन भिडिअखौ लानो मोनासै ओमफ्राय दे इयाव होनोसै दाउनि माखासेया बियार बथल थ' दायो थांफिनसै आरो ना जों थांफिनदों आरो ना थ' दायो भिडिअफोरखौ लाखांजोबनानै ओमफ्राय न'आव सफैबाय आरो ना आं भिडिअखौबो लाबाय थानो बावगारबाय थ' तिनिआलि मोननानै साहा लोंदोंमोन आरो ना ओमफ्राय साहा लोंनायाव मानायावनो बिदिनो सावरायनानै मानानै आं माने भिडिअबो लाबाय थानो बावगारस्राबाय आरो ना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो ना माबायदि जाखो नोंथांमोननो जेसे हायो आं शेयार खालामबाय हाजोबाब्लाबो ससेब्लाबो आं शेयार खालामबाय आरो ना जायफोरा आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो आंनि भिडिअखौहाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना आंनि चेनेलखौहाय बिदिब्ला भिडिअखौ बे समावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय लाभ इउ